मेगा कार रेलि होननानै बुंगोन आरो फारसेथिं जयनिंबो जादों भैरगाव LAC नि आन्दाराव दिनै मेगा कार रेलि बिराद गिदिरथार माने कार रेलि खालामनाय जादों आरो बे हाबाफारियाव UPPL नि गोबां सापर्टारफ्रा आरो लोगोसे बिबानगिरिफ्रा दिनै BPF हान्जायाव जइन जादों आरो गोबां जइन जाबावगोन दाहाय दिनै 9टा लकेशनाव मिटिं जागोन आरो बे हाबाफारियाव जोंबो क'क्राझारनिफ्राय चिफ सारा थिनहरनाय लेखा जोङो फैनानै दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लादों आरो फैनानै जोङो मोनसे खोथाखौ स्पष्ट जाबाय जे भेरगाव LAC निफ्राय जोंनि BPF हान्जानि NDA नि केन्डिडेट महेश्वर बर' बिथाङा देरहागोना 100% रोखा जाबाय बिथांखौ रावबो होबथानो हाला कुनु कन्टेस्ट गैया उइदाउट एनी कन्टेस्ट महेश्वर बर' BPF आरो NDA नि जितु केन्डिडेट बिथाङा देरहागोना दिनैनि तारिखआव माने क्लियार जाबाय आरोखि दा बावहाय UPPL आबो गेलेदों गुबुन सोरबा माने इन्डिपेन्डेन्टबो माखासे केन्डिडेटफोर दङ बाहाय कुनु कन्टेस्टआव फैया जोंनि केन्डिडेटआनो माने बिराद बुरजा एबभ 20,000 भटनि डिफारेन्सआव बिथाङा देरहागोना दिनैनि पिक्चारा माने क्लियार मोनसे पिक्चार जोङो बुंनो हायो आरोखि बुंनो थाङोब्ला नेरसोन बर' जाय UPPलनिफ्राय बिजाथि बिथाङाबोथ' BPF निमोन बेवहाय BPF नि थाखाय जेबो फेक्टर जानाय नङा नामा नेरसोन बर'आ फेक्टर नङा दाबो UPPL खौ गोसो गोरबोजों नेरसोन बर'आ गनायनो हायाखै दासिमबो BPF नि मानसिजों मानो जुगाजुग लायो बिथाङा दासिमबो UPPL खौ बिथाङा गावनि होननानै साननो हायाखै नेरसोन बर'नि पलिटिकेल जार्निया BPF निफ्रायसो स्टार्ट जादों BPF हान्जाखौ दाबो मोजां मोननायखौ गारजोबनो हायाखै बिथाङा दाबो BPF जों बिथाङा रिलेसनाव दङ दा बेखौ UPPL नि मानसिफ्रा जुदि 100% फोथायोब्ला गोरोन्थि जागोन खोमा बिदि सानदों आङो आरो देरहानायाथ' देरहाखाया दिनैनि तारिखआव UPPL आ जोंनि BTC आव माने इनभेलिड जाबाय रावबो पाब्लिकआ एक्सेप्ट खालामला थांनाय 5 बोसोर बिथांमोना डेभेलपमेन्टनि जेबो खामानि मावनो हायाखिसै खोथा बुङै डायलग मारिनानै मिशन भिजन मिटिं एन्ड प्लेनिं बेखिनिल' माने UPPL आव सोलियो आरो मिशन भिजन प्लेनिं एन्ड ट्रेनिं एन्ड मिटिं बेबायदि मोनबासो सोदोबजोंनो बिथांमोना थांनाय 5 बोसोर बिथांमोना गल्डेन मोनसे चान्स मोन्दोंमोन खामानि मावनायनि BTR एकर्ड जाग्रोमोना बिथांमोनखौ रायजो राजाफ्रा माने खामानि मावनो सुबिदा होदोंमोन बिथांमोना NDA नि एलायन्सआव दङमोन खिन्थु बिथांमोना खामानि मावनो रोङाखिसै 5 बोसोरखौ बारहोबाय दिनै बिथांमोना रावजोंबो एलायन्स गैया हारसिङै इलेक्सन गेलेदों थांनाय बाराव एलायन्स थासेयावबो बिथांमोना माने देरहानो हायाखै दा हारसिङै देरहानांगौ बिराद असम्भब दा बेनिखायनो 15टा LAC दङ BTC नि आन्दाराव 15टायावबो UPPL आ माने जिर' मारिगोना 100% रोखा जाबाय आरोखि थानाय समाव जेरै प्रमद सरकार थानाय समाव गोबां बाथ्रा फैदोंमोन जे प्रमद बर' सरकारा हेमेन्टनि आथिं हमनासो सोलिदोंना गोबां फाराग दं हाग्रामा सरकारनि हाग्रामा बेबायदि जागोन नामा जोंना सामफ्रोमबो BTC डेभेलपमेन्टनि थाखाय जोंनि चिफ सारा खोथा बुंनो गिया सिगां जोंना BTC नि सार्थआव जाखिनि खोथा बुंनांगौ सोरबा लिडारनि खाथियाव बेखौ माने जोंनि चिफ सारा खुला खुलि गोसोजों बुङो आरोखि साहस दं खोथा बुंनायनि रायजोनि सार्थआव जेखौ बुंनांगौ बे खोथाखौ जोंनि चिफ सारा बुङो खिन्थु पलिटिकेल सार्थनि थाखाय सोरनिबा खाथियाव बुंलायनानै जोंनि चिफ सारा थाया बेखौ नोंथांमोना बयबो मिथिखागौ आसामनि रायजोआ मिथिगौ BTC नि पलिटिशियानफ्रा बेखौ मोनसे मोजां अबजारभेशनाव दङ आरोखि नुबाय थानाय ससियेल मिडियायाव नोंथांमोननि माखासे लाइमोन फैबाय थानाय लाइमोनफोर 10 पास 12 पास गोबां जेरै टप 10 फोरनो फैसा थांगासिनो टप 10 जायफ्रा मोनगोन BTC ओनसोलनिफ्राय 2026 आव जायफ्रा मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि परीक्षा लिरबाय अलरेडि बिथांमोननो माने जोंनिफ्राय फेलिसिटेसन खालामनाय जागोन गभर्नमेन्ट हिसाबै खालामगोन बेखौ जोंनि BTC सरकारा माने मेट्रिकआव जायफोर टप 10 मोनगोन आरो हायार सेकेन्डारि बिथांमोनखौ जोङो एसे रांनि अनसुंथाइ होनानै सरकारि भाबै बिथांमोनखौ फरायनो थाखाय थांखि लाबाय बिनि बादैबो PhD स्कलार बिथांमोननोबो स्कलारशिप होनायनि थांखि लाबाय आरो बिनि उनावहाय जायफ्रा माने एन्ट्रेन्सआव पास जागोन MBBS नि थाखाय मेडिकेलनि थाखाय बा सिभिल सार्भिसनि थाखाय बिथांमोन बायदि मेरिट थानाय स्टुडेन्टफोरखौबो जोंनि सरकारा माने स्कलारशिप होनो थाखाय दायो अलरेडि थांखि लाबाय आरोखि जोबनायाव मोनसे रावजोंनो मा बुंगोन फैबाय थानाय बिसायख'थियाव जोंहा 15टा LAC आव 15टायाबो BPF नि आरो BJP नि केन्डिडेटआ बिराद मार्जिनजों देरहाजोबगोन आरो जोङो BTC ओनसोलनि थाखाय 3 4 मिनिस्टार मोनगोन डेभेलपमेन्ट खामानि मावनो थाखाय